खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। बर' हारिनि गेजेराव मोनसे दुखुनांथाव खौरां सफैदों। बे खौरां जाहैबाय एक्स एनडिबि सासे हिनजाव मानसि बा सिख्ला मानसिमोन बियो गोदो बिथाङा एक्स एनडिबिमोन बिथाङा जोबथेसालियावबो जोबजादोंमोन। दा बेनि दायावनो बा बेनि थाखायनो न'खर मोनसेनि साथाम बिदा फंबायखौ एरेस्ट खालामदों बा पुलिसा हमदों, बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय हमदों। दा बिथांमोननि न'खरा गोबां दुखु जारलायाव गोलैनानै दङ। गोबां दुखु गोनां खौरां बियो। बे खौरांखौ गोबाङानो दुखु मोननाय फोरमायदों आरो बे खौराङा मैयाहाय गोबां गोसारदों आरो बे खौरांखौ जायफ्रा नायदों बिथांमोना एसेबाबो साननायाव गोलैदों जानो हागौ। दा न'खरनि मानसिफोरा मा बुंखो बेखौ नोंथांमोना ससे खोनासंदो। बेनि उनाव जों माखासे टपिकखौ बेखेवगोन। जोंहानि न'खराव बरबरि थानानिफ्राय पुलिस फैनानै मागो दमासिनि फिथा देखालि आंबो फिथा सावबाय थादोंमोन। बेनिफ्राय जानुवारिनि 14 तारिख हैदिनाखालि फैनानै बिसोरो बिदा फंबाय खैजोन होननानै नाम साम गासैखौबो लिरना लानानै बिसोरखौ माबायाव थानायाव इसोरनि साइनखौ नांगोन होननानै लाना थांदोंमोन। लाना थांनानै ओमफ्राय बिदिनो बिसोरो क'क्राझार गेस्ट हाउसाव लांना दोनहैदो आरो। मानि थाखाय लाना थांदों? दा बे लांनायनि जाहोना जाबाय बिनानावा ndfbमwn दङमोन सिगाङो। बेनिफ्राय 7 बोसोर इयो गुवाहाटि सेन्ट्रेल जेल जानानै बेलाव फैबायमोन आरो। मा मुं बेनि मुङा? बैसागि बसुमतारिया। मानि थाखाय हमना लांदों होननानै नोंथांमोना सानो? ndfbआव थानायनि थाखाय आरो हाजिर जायैनि थाखाय आरो माबा बे हाजिर जायैनि थाखायनो लांना दोनहैनाय जादों होननानै हगार हरगोन होननानै बुंदो आरो। दा नोंसोर मा लुबैयो? जोंथ' बेखौनो लुबैयो सरकारा दग मावि मानसिखौ मोजां मोजां हगार हरोबा जों बेखौनो हास्थायो। जोंहा न'खराव मावनाय दांनाय जोबोद उसुबिदा जादों। मानो होनना बुङोबा जों बेसर आबाद मावनाय दङ जोंहा 10 बिगा, आलु आबाद मावनाय दङ आधा बिगा। बेफोरखौ जोङो बोखांनानै फाननायनि बाथ्रा दोङो। फारसेखै न'खराव मोसौ मोसा दङ बेफोरखौबो सामलायनांगौ, गथ' फरायनाय दोङो बेफोर दा आनजाद सोलिगासिनो दोङो। बेफोरनि थाखाय जोंहा बिराद उसुबिदा। बेखायनो मोजाङै मोजां सरकारा जोंनो दुखि गैयि मानसिखौ हगार हरोबा जों मोजां मोनगौमोन आरो। 14 खालार खालि बरबरि असिया आरो बाथौफुरिनि डिसपि सारजों फैनानै बिनानावनि केसाव जोंनि बिदा-फंबाय साथामखौबो बिथांमोना हमनानै लांदों। हमनानै लांनानै बरबरि थानायाव सुहि होगोन होननानै लानानै बेनिफ्राय बिसोरो गारिखौ सोलायनानै डाइरेक्ट बाथौफुरिनिफ्राय डाइरेक्ट क'क्राझारसिम लांनानै बिसोरो दोनफैफिननो होननायानो दोनफैफिनासै आरो दिनैसिमहालागै। दिनै मास मोनसे सानब्रै जाबाय दासिमबो दोनफैफिनाखै। जाहाथे जोङो फिसाइफोरखौ माबा मोनसे जायोब्ला जोङो पुलिस आरो डिसपि सारनि सायाव जों मोनसे एक्सन लानाय जागोन आरो। दा नोंसोर मा लुबैयो? जों दा बिसोरनि बागै सरकारनिफ्राय न्यायखौ लुबैयो आरो। बैसागि बसुमतारिया थारैनो कर्टआव हाजिर जायाखैमोन नामा? हाजिर जायाखै होननानै जों मिथिनो मोनदों आरो। थेवबो जोङो न'नि बागै न'नि गासैबो बिदा-फंबाया मिथिया आरो। दायो बैसागि बसुमतारिया बहा दङ? दा बिनि बागै जोङो जेबो मिथिया, कन्टेक्टबो गैलाया। बैसागि बसुमतारि मा खावलायनो सानो? जेनेबा थाबैनो बियो फैनानै हाजिरखौ जागायनांगो, बिदाफोरखौ अननांगो। नोंथांमोना नुखांबाय जानांगौ माबायदि दुखु गोनां खौरां। बे खौराङानो जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय। गोबां दुखुनांथाव खौरां बेयो। मानोना गोदोनि केसमोन। दा बे केसाव हाजिर जायैनि थाखायनो बिनानावा हमजादोंमोन जाहैबाय सेन्ट्रेल जेलाव, नैबे गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेल बेहाय जोबजादोंमोन जाहैबाय। ओमफ्राय उदांबो जादोंमोन नाथाय हाजिर जानो हायाखैमोन। बेनि थाखायनो बे जाथाया जादों होननानै न'खरनि मानसिफोरा बुंदों। आरो न'खरनि मानसिफोरा जुदि माबा मोनसे जायोबाथाय, गावसिनि जेनेबा फिसाइफोरा माबा मोनसे जायोबाथाय न'खरनि मानसिफोरा पुलिसफोरनि सायाव एक्सन लागोन होननानै बुंदों। दा बे जाथाया गोबां दुखुनांथाव जाथाय। अब्ला लोगोफोर नोंथाङा बे जाथायनि सायाव मा बुंनो सानो? जायबा नैबे साथाम बिदा फंबाय, बर' बिदा फंबाय बिथांमोनखौ हमना लांबाय पुलिसा। दा बे जाथायनि सायाव मा बुंनो सानो? आरो हमना लांनाया सानसे साननै नङा, मास मोनसेनि बारलांबाय। दा बेनिखायनो न'खरनि मानसिफ्रा खौरांगिरि लेंहरदों आरो बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। आरो बेखौ जों मिथिनो मोन्दों। दा बे जाथाया गोबां दुखुनांथाव जाथाय
आं दा बेखौनो बुंनो सानबाय बिथांमोना जेबो दाय गैयालासिनो हमजादोंबाथाय थाबैनो गनांगौ आरो पुलिसफोरा बिथांमोनखौ हगारहरनांगौ। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।